Saat ini UPL sorkan apa dan Roni kata bisi di sini UPL supporter berarti ini Andreas Besra बे जागाखौ El Hazda बयबो रायजो राजाफ्रा दा उपलब्धि खालामदों जे इउपिपिएलनि दारैहाय Baha Hazda जौगानाय खामानि जानाय नङा आरो थांनाय 3 बोसोराव जेबो जामाराखै फैगौ समावबो जानाय नङा बेखौ बयबो उपलब्धि खालामनानै बिपिएफ दोलोजोंनो खामानि मावनानै गाव गावनि ओनसोलाव भबिष्यताव इउनियन खालामनाय गावनि न'खर सालायनाय गावनि फिसाफोरनि फरायनाय दरायनाय बेफोरखौ थिखा खालामनायनि बयहाबो मोनसे सिद्धान्त दङ सिमां दङ दा बेखौ जाफुंनो थाखाय बिपिएफबो जइन जादों ओरैनो फिसा गामि हल बिसोरो गार्जेनफोरखौल' जइन जादों आरो बिसोरनि न'खराव जि 3 बा 4 मानसिफोर दङ बिसोरो गार्जेना जाबाय नालाय बिसोरो गासिबो जाजोब्बाय होननानै हमनानै लानाय बेखौ फुब खान्थालमुरि होनना बुङो बे खान्थालमुरिनि ओरैनो फिसाथार गामि आदिबासि गामि आरो बर' न'खरबो न'खरबा दङ बिसोर गासिबो जयै भारत साथीन हुआ আজি 80 বছর সময় ধরে আছে ইমান খটকি বানাবো পারিছে बेफोरखौलाय माथो बुंलायलायनो सोरबाया माबा मोनसे बुंब्ला आरोबाव बेनि उल्था माबा मोनसे बुंनांगौ होननानै आं साना बिथाङा गावनि बिबेकजों बुंदों गतिके बियो बेखौ बुंनानैनो आंखौ माबा मोनसे बुंनो निस्सय इसारा होदों गतिके मोजां साजेसन होनायनि थाखाय थेंक इउ